हेल' लोगोफोर संनायसैलाय नै ओंखामा मोनखांबाय आरो ओंख्रियाबो मोनखांबाय। आयै दैसो गोलैलायलांबाय। थारुनजों ना गोरानजों गामिनि लाबोलायबावदोंसो आङो। थारुना गामिनि नङा, सरि, थारुना बेयावनिनो बेंगलरनिनो, ना गोरानासो गामिनि। नैबे थोरसि लथा दोनग्रा आरो बै ओरैनो बायदिसिना दोनलाबायग्रा आरो नैबे थोरसि मानजिग्रा फ्रिज बोरायखौनो लानानै फैफिनबाय आङो नै। आरो नैबे ओरैनो हलावहाय जिरायलाबायग्रा, बेयो आंनि गोदान रुम लोगोफोर। माबायदि नुदों रुमा? नायदो नै फांखायाबो गिदिंगासिनो दङ। दसे मेथाइबो नायदो नै लोगोफोर। मय थांखो माखासे थांबाय नै। मेथाइखौनो दामसाबनायसैलाय दसे। हेलेना ना मा जाखो मानसिखौबो मोजां सिनायलायलाङा। नैबे उन्दुग्रा रुम, गोदान रुम। दाबोनो एरेन्ज खालामनो मोनाखै। थफ्लाफ्राबो ओरै दंजोबो नै, गासैबो गोदाव सोराव दंजोबो। समाखौनो मोनाखै एरेन्ज खालामनो। ओरैहाय खोरखि जाहैबाय, ओरै बायह्रानि नै मालायफोरनि रुम, बैयो गुबुन रुमनिसो। नैबेयो दुगैग्रा, नुबायना लोगोफोर, इयो दुगैग्रा। सि दोनग्रा बे गद्रेज। लोगोफोर गोदान रुम लानांबाय, उफाय गैया मा खालामनो। मानो गोदान रुम लानांखो मिथिगौना लोगोफोर? मानो होनोब्ला सिगांनि रुमावहाय मासावहाय 1000 होसेयावबो फैसा होसेयावबो दैखौनो मोनामोन। दैनि थाखाय बेसेबां खस्थ' मोननांदोंमोन, अब्लाबो सहायनानै थादोंमोन। सोलायो खोमा होननानै साननानै। नाथाय जाय मानसिया बिल्डिं नायो, बे मानसिया दैनि फैसाखौनो मा खालामो बुजिस'नो हाया। मासावहाय 8000 9000 दैनि फैसा ओंखारो, नाथाय दैयाखौ मोना। सासेयावनो 500 होयोमोन जों, 500 रां होयोमोन। थेवबो जों दैखौनो एभेलेबेल मोनामोन। दैनि थाखायनो ओंखामबो संनानै जानो हाया जायोमोन। बाहेरायावसो बायनानै जानांगौमोन। जुदि गावबा गावनि रुम थासेयावबो बाहेरायावसो ओंखाम बायनानै जानांगौब्ला, आरो मोखां सुनो दुगैनो दै मोनाब्ला, अब्लालाय फैसा होनायनि माथो लाब जोंहालाय? फैसाया ओरैनो नङाथ'। जुदि दैनि थाखाय एभेलेबेल होनो हायाब्ला, जों थानायनि बेयाव मा लाब? जों बेयाव खामानि मावो, जोंनो दै नांगौ। दै गैयाब्लानो जोंहा खामानियानो स्टप जायो। बेखौबोथ' बुजिनांगौना। बेबोथ' फेमिलि गोनां। जुदि फेमिलि गैयामोनब्ला बे दस्रा खोथामोन बियो। मानसिया सोलायनो रोंनांगौ, गियान थानांगौ मानसिनावहाय। दैया जुदि मोननायमोनब्ला जों होजोंहाय सोलायनायथ' नङामोन। बेथ' ओरैनो नङा, हिंसानि थाखायसो। सानसेखालि बाकेटनावहाय बाल्थिङाव दै नाजावना दोननायनि थाखायनो माबायदि खालामदों आंखौ। बे जायगायावहाय आं बेनिखायनो थानायनिफ्राय थायैआनो साबसिन होननानै जेरैब्लाबो रां बुथुमनानै गोदान रुम नागिरनानै बेयाव फैनाय जाबाय। गाज्रि दामोन लोगोफोर बे भिडिअखौ हगारनायनि थाखाय। सोरबाया मोजांबो मोनगोन, सोरबाया गाज्रिबो मोनगोन। नाथाय बेखौ आंसो बुजिगौ
आरो आंसो मिथिगौ सोरनि गोसोआ मा। हामबायसै, एसेनोसै, बाय।